नायनो थांबायानो दरजा खेवना नायबाय मुलिखौ जों बेयावनो मिक्सार खालामगासिनो दङ आरो बेसोराव मुलि होबाय थादोलै बेसोराव मा जाहांबाय र' हा मायाव नायबायलै बेसोराव होग्राफोरखौ जि फिसा फिसा नुदों जुम खालामनानै खिथिहरदोंमोन आं होगासिनो र' बेसराव मुलि बाय बाय बेसराव मुलि होदों थुलायसिगोन दासो मोजां मोजां जाबांदो बेसराव मुलि होनाया होगासिनो दं होगासिनो मोजां जाबायमोन आरोना दाख्लैनिखौ नायबा मोनगोन लन लानो हायो माथो लन लानो हायो होनदो मा होनोबा रायज्लायनो नागिरदों माथो मा सिस्टेम बा खालामना होगोन होनना बुंदोंमोन माबा जायो खालामना होगोन होनबानिया मोसौफोरानो बिराद डिस्टार्ब होबाय थाबाय बिखौ खैबार होबावनांगोन मुलिखौ खेबथाम होबा खेबसे होबानो जासिगोन होनबा खेबसे खेबसे होबावबानो जासिगोननो माबा टेंकिसो थांबायना 30 टेंकिनि बारबायना 30 टेंकिनि बारबाय किमान 36 टेंकि धेमालि नङा आरो थांबावगोन 36 टेंकि थांथ'वाखै 33 थांबाय नै टेंकि दंबाय ना
नायग्राफोरा बांगालाथ' नायनो दायाखै आखाइखौ 56 टेंकि होनाय जाबाय गासै जोब्बाय जिरायना दं गासैबो जोंफोर होखांनानै दा ओंखाम जानायनि सम जाबाय ओंखाम जानोसै दा